गुड मर्निं लोगोफोर दिनै मानाव गेदेर रन्जन दैमारि सारा चिरां डिस्ट्रिक्ट बिजिनि बलामगुरियाव फैनायजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा आर'नाइ सोफैदों साफ्रोमबो पाब्लिकफ्रा बिथांखौ सिबिफैदों खुलुमफैदों सन्मान होफैदों लोगोसे सन्मान होनायजों लोगोसे दिनै बर' बिमाफोरनि मेगनाव दोहो दोहो मोदै आरो गोसो गोरबोजों ओरैबायदि खामग्लिनाय गाबग्लिनायखौ लानानै बिथांमोनहा दिनै मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौ लोगो हमफैदों नाथाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बाहेरायाव फैनायावबो खनसेबो लोगो हमफैयाखै मानाव गेदेर गबिन्द सारमोनहा खनसेबो बिथांखौ लोगो हमफैयाखै अब्ला बिथांखौ जेलाव सोनाया बिथांमोननिनो खाबु नामा बिथांमोननिनो अब्ला बिथांमोनखौ सोनाया बिथांमोननिनो साल नामा बिथांमोननि खाबु नामा दिनै बर' बिमाफ्रा खुगायाव खदै मेगनाव मोदै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बेसेबां गाबदों नोंथांमोनहा नायनानै लालांबाय थानो हासिगोन। बेनि थाखायनो गोबां मानसियानो दुखु दङ आर'जआबो साबाय थादों सार नोंनि गासैबो थांखि नोंनि गासैबो मावनो गोनां खामानिफ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि गासै मावनांगौआ साक्सेसफुल जानो हाथों इसोरा बोर होथों सार 가이드가 이제 몇 명 정도